इउपिपिएल गभर्नमेन्टनि दैदेनगिरि प्रमद बर' गोविंद बसुमतारी बिथांमोन आन्दोलनकारि नेता फेरेंगा बसुमतारी बिथांमोना साफा साफा आन्दोलनकारि नेता आरो बिथांमोननि सायाव एनडिएफबिनि गोबां केडारफ्रा आसा दङमोन जे बिथांमोना गभर्नमेन्टआव दङ सेन्ट्रेल आरो स्टेटआव एलायन्सआव दङ बिथांमोननि जेंनाखौ बिथांमोननि गेजेरजोंनो सुस्रांनानै होनो हागोन बिथांमोनाथ' 5 बोसोर नेदोंमोन इउपिपिएल गभर्नमेन्टनि सायाव पि जोनोम जानायनि मूल दायानो जाबाय इउपिपिएलसो आरो रौतायाव एबार बिपिएफआ फैबाय थानाय 2025 जानो गोनां बिटिसि काउन्सिल इलेक्शनखौ देरहागोना 100% रोखा जाबाय रौतायाव बिटिआर सरकारा मोनसे डिजिटेल सिनेमा हल बानायनायनि खोथा जोङो दिनै फैनानै नायफैदों रौतायाव किन्तु जोङो दिनै प्रेक्टिकेलि बेबायदि नुनो मोनाखै आरो बिथांमोना बेबायदि फल्स माखासे खोथा बुङैनो दिनै 5 बोसोर बारलांबाय दिनै रौता ब्लकआवहाय युथ बिपिएफ वुमेन बिपिएफ आरो लोगोसे बिएसइउनि जइन्ट वार्कार्स मिट लादों आरो बे हाबाफारियाव जोंनावहाय गोबां जोंनि वार्कारफोरा बाहागो लादों आरो जोङो सेन्ट्रेलनिफ्राय जिखिनि दैदेनगिरिफोर बाहागो लाफैदों जोङो जोबोद मोनसे गोजोननाय मोन्दों आरो रौतायाव एबार बिपिएफआ फैबाय थानाय 2025 जानो गोनां बिटिसि काउन्सिल इलेक्शनखौ देरहागोना 100% रोखा जाबाय मानोना नोंथांमोना बयबो मिथिगौ बावहाय इउपिपिएलनि सासे इएम दङ नङा होमबा बिथां इएमनिफ्राय रायजोफ्रा जाबायदि खोथा जाबायदि खामानि मावनायखौ आसा खालामदोंमोन बेबायदि मावनाय नुवाखसै आरो बिथाङा सासे फेलार जाबाय बे ओनसोलनि जौगाखांनाय जेबो खामानि मावनो हायाखसै बिथांमोना बुंदोंमोन जे रौतायाव बिटिआर सरकारा मोनसे डिजिटेल सिनेमा हल बानायनायनि खोथा दा जोङो नुबाय रौतायावथ' दासिमबो डिजिटेल सिनेमा हल बेबायदि बिथांमोना लुनो हायाखै बिथांमोनाथ' बुंदों गावसोरनि एचिभमेन्टआव लिरलायलायना होदों आरो जे रौतायाव मोनसे डिजिटेल अत्य आधुनिक मडार्न डिजिटेल सिनेमा हल लुफुंबाय होनना बिथांमोना बुंदोंमोन जोङो दिनै फैनानै नायफैदों रौतायाव किन्तु जोङो दिनै प्रेक्टिकेलि बेबायदि नुनो मोनाखै आरो बिथांमोना बेबायदि फल्स माखासे खोथा बुङैनो दिनै 5 बोसोर बारलांबाय बे समस्तिनि इएमआ दिनै जेजेएम जल जीवन मिशननि सासे इएम बे डिपार्टमेन्टनि इएम आरो बिथाङा दिनै रायजोफोरनो बेसेबांखिनि लोंनाय दैनि बिथाङा जगायनो हाखो जोङो साक्सेस नुवाखै खालि थिका होदों कनस्ट्राक्सन खामानि मावदों ठिकादारफोरा बिल दिहुनदों बेखिनियावनो जोब्बाय किन्तु मानसिफोरनि न'खराव दिनै बेबायदि गोग्गो लोंनाय दैनि बेबस्था खालामना होनो हानाय जों नुवाखै आरो बिथांमोना जिखिनि थिका होदों कौटि कौटि थाखानि थिका होदों मोनसेबो दिनै प्रजेक्टफ्रा साक्सेस गैया आरो बिनि थाखाय रायजोफ्रा दिनै बिथांमोना जे फेलार जादों खामानि मावनायाव बेखौ दिनै प्रमान जाबाय आरो बिथांमोना 2020 सनाव परिबर्तननि मुङाव जाबायदि रायजोफोरनाव भट बिदोंमोन जाबायदि गोबां प्रमिसफोर होदोंमोन बिथांमोना दिनै मोनसेबो गावसिनि खोथाखौ लाखिनो हायैनि थाखाय दिनै रायजोफ्रा फिन परिबर्तन नागिरदों रौताबासि रायजोआ आरो दिनै बिपिएफनो भट होनानै बिपिएफनिफ्रायनो एमसिएलए देरहागोन होननानै रायजो राजाफ्रा दिनै थांखि लादों जों खोनानो मोनदों सार फैबाय थानाय समावहाय बिजेपि सरकारा जोंनि बर' हारिनि भटखौ बोख्लायनो थांगासिनो दङ जों खोनानो मोनदों जेरै एबिपिखौ गोदान सोमजिहोबाय बेजों लोगोसे कंग्रेसखौबो बिथांमोना बिजेपि सरकारा आखायाव लानानै सोलिहोगोन आरो खृष्टाननि भटखौ बोगोन जोङो एबिभिपि बेनि सायाव जोङो एसे इन्टारनेल जोङो स्टाडि खालामनो गोनां दङ जोङो दानो बेनि सायाव जेबो बुंथ'नो हाया जोङो सरासनस्रायै जोंनि जि अबजारभेसन एबिपि जोनोम जानायनि मूल दायानो जाबाय इउपिपिएलसो बिथांमोनाथ' 5 बोसोर नेदोंमोन इउपिपिएल गभर्नमेन्टनि सायाव इउपिपिएल गभर्नमेन्टनि दैदेनगिरि प्रमद बर' गोविंद बसुमतारी बिथांमोन आन्दोलनकारि नेता फेरेंगा बसुमतारी बिथांमोना साफा साफा आन्दोलनकारि नेता आरो बिथांमोननि सायाव एनडिएफबिनि गोबां केडारफ्रा आसा दङमोन जे बिथांमोना गभर्नमेन्टआव दङ सेन्ट्रेल आरो स्टेटआव एलायन्सआव दङ बिथांमोननि जेंनाखौ बिथांमोननि गेजेरजोंनो सुस्रांनानै होनो हागोन जोंनि लकेल गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार खालामनानै एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन बिथांमोना बेबायदि साननानै आसा खालामनानै 5 बोसोर गभर्नमेन्टजों थाफानानै नेदोंमोन किन्तु 5 बोसोराव बिथांमोननि प्रति बिथांमोना जि इन्टारेस्ट लानानै खामानि मावनांगौमोन बेबायदि मावनाय जेबो नुवाखसै आरो बेनिखायनो आं सानदों एनडिएफबि सेंग्राफोरनि दैदेननायाव जि मोनसे एबिभिपि अल बड'लेण्ड्स अल्टारनेटिभ बड'लेण्ड्स पार्टी जि मोनसे गोदान राजखान्थि जोनोम जाबाय बेनि मुल दायनिगिरियानो जाबाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा आरो मानोना बिथांमोननि जि हप्स एन्ड एसपाइरेसन बिथांमोना जि मोनसे एक्सपेक्टेसन दङमोन जे गोलाव सम आन्दोलन खालामनायनि उनाव एनडिएफबिनि जेंनाया सुस्रांजागोन नाथाय दिनै जेलनिफ्रायबो गवासै दैदेनगिरिफ्रानो रिहेबिलिटेसन मोनाखसै
भारतीयार फेमिलिनो बिथांमोना जाबायदि माने रांनि अनसुंथाइ होनांगौमोन बिथांमोनखौ थांना थानायनि बेबस्था खालामनांगौमोन बा मिनिमाम मोनसे एकमडेशन होनांगौमोन बिथांमोननो लाइफ कम्पेनसेसन होनांगौमोन दा बेबायदि जेबो माने इन्टारेस्ट जोङो नैबे आथिखालनि UPPL गभर्नमेन्टखौ लानाय नुवाखै आरो जोंनि बिजिरनायाव बे माने ABPP जोनोम जानायनि मुल दायनिगिरियानो जाबाय आथिखालनि UPPL सरकारसो नाथाय बिटिआर सरकारजों जेब्ला औ सक्ति जादोंमोन औ बिथाङा सासे सिगनेटरिमोन औ नाथाय बिथाङा मानो जोबथि सानावसो दाबो दं माने उदां अख्रां फैनो हायाखै बिटिआर रेकर्डआ जोब्बायनो बुंलांदों सार ना बेथ' आयेननि मेटार जाहैबाय आरो बेखौ माने गभर्नमेन्ट हिसाबै मावनांगौनि दायथ'आ प्रमद बर' दैदेननाय गबिन्द बसुमतारिमोन दैदेननाय फेरेंगामोन दैदेननाय माने UPPL सरकार बिथांमोना सरकारि भाबै बिथांमोनखौ जेलाव बख'नायनि मिनिमाम मोनसे प्रसेस जोङो खालामनाय नुवाखै आरो इन्टारनेलिबो जोङो मोनथियाखै जे बिथांमोनखौ जेलनिफ्राय गबोनो थाखाय गभर्नमेन्ट हिसाबै जाखिनि मोनसे इनिसियेटिभ लानांगौमोन बेबायदि जेबो इनिसियेटिभ लानाय नुवाखै जोङो दासिमबो नुवाखै आरो जायनि कारनाव हयथ' बिथांमोननि गेजेराव दुखु मोननाय मोनसे हाबबाय आरो बिथांमोननि सायाव जि फोथायनाय बियो दिनै माने गैया जाबाय बिथांमोना जायनि कारनाव दिनै गावसोर निजा बबेया भाबै गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि खुलिनो थाखाय बिथांमोना सिटुवेसना बिथांमोनखौ बाध्य खालामदों होननानै जों सानो आरो लास्ट कुइसन खालामनो सार माबा मोनसे एफेक्ट जागोन नामा बेबायदिब्ला बेबायदि गोदान गोदान पार्टि सोमजियो APP सोमजियो नङा जोंथ' मोनसेल' खोथा बुंगोन जे बर'नि भटखौ जाहाथे गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रा जाहाथे गावस्रा होनानै जाहाथे जोंनि माने लकेल पार्टिजों दैदेनजायै राजखान्थि हान्जाफ्रा जाहाथे जोंनि BTCखौ सालायनोमोन आरो इन फिउचार जोङो बेखौबो नोजोर होनांगोन आरो जे BTCखौ सालायनायनि जि दायथ' जोंनि लकेल गभर्नमेन्ट बा जोंनि बर' हारिजों सोरजिजानाय माने पलिटिकेल पार्टिफ्रानो इन फिउचारावबो माने सालायनो मोन्थों जों बेखौ माने हास्थायो आरोखि